हेलौ लोगोफोर आंनि बे भिडिअ आं दिनै माने मोनसे गोदान भिडिअ आपडेट लाना फैलायबाय आरोना जाथाया माबोरै जानाय नोंथांमोना माने बे भिडिअखौ नायलांबासो बुजिगोन मानो होनना बुङोब्ला आसाम पुलिस बिफाना गोख्रों सिग्रोमनायनि गेजेरजों माने नै दिनै सासे मानसिनाव गोबां ड्राग्स हमनो हादों आरोना बे जाथाया बोरै जानाय सोर लाबोयो सोर होफैयो जाग्राया सोर माबादि दा नोंथांमोना माने नायोब्ला बे भिडिअनि गेजेरजों माने नुलांगोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय आरोना नायलांदो बिदिब्ला दाना भिडिअखौ 40 Witness kita nak apa? Mau search karo, body search karo. Nalagi na mau search karo. Di pa सब ले दियो. अरे जी pa सब ले दियो. नहीं. Nale. Ya boy. NDPS item kita search dulu message apa di bola amak ini bisa function bisa तो अभी पुलिस search करें अपना के साबो ये पाओ बहुत बिक्री कुरिया है ना कहीं पालन से बात को ये कुंडू आगे सामने हां हां itu item अरे ना जो खाली कंटेंट है तो किसमान पड़ी आते थे ये क्यों डिस्टर्ब करने लगे सामान बोला और वैसे अपना बाइक कौन कौन अपना कौन क्यों लगे बाइक को सही रूम यार एकदम मंगली उन्होंने मंगली बाइक ले तो बाइक को मंगली ना साथ में यार आ मेरे बाप 40 Witness kita nak apa? Witness. Sama. Korban no? Muhammad Sarre. विशाल को रोल जाए विशाल को ड्रग्स को दे नहीं नहीं ओके भाई को देखिए ना क्या दे दो ये देखिए तो So नोंथांमोनाथ' भिडिअखौ नायनानै बुजिजोबखाबाय जानांगौ लोगोफोर अन्नानै माने सोरबाफोर चेनेलाव गोदानबाथाय प्लिज साबस्क्राइब शेयार लाइक खालामनानै होबानो जाबाय
Thank you.